खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि सिलबारि आन्चलिक शिव मन्दिर फुजा फालिथाय आफादा सानथामनि हाबाफारिजों रुफाथि मायथाइ सान फालिदों। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय सिलबारि आन्चलिक शिव मन्दिर फुजा फालिथाय आफादा मैयानिफ्राय लानानै सानथामनि हाबाफारिजों शिव फुजाजों सोमोन्दो लाखिनानै सिलबारि शिव मन्दिराव खुंगा 22थि बोसोरारि शिव फुजा खुंफुंदों। दिनैनि नैथि हाबाफारियाव फुंबिलि समाव आरज गाबनाय आरो धोरोम बिजाब फरायनाय हाबाफारिजों लोगोसे जागायो। मख'नो गोनांदि दिनैनि नैथि सानाव ओनसोलारि हारि माहारिफोरा जथाय गोलावै हारिमु हानजा सुरनाय बादायलायनाय नुनो मोननाय जादों आरो बे हाबाफारियाव ओनसोलारि हारि माहारिफोरनि गाहाय हारिमुखौ दिन्थिफुंनाय नुनो मोननाय जायो। बे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवना होफैयो बानजाय आफादनि आफादगिरि बिमल बर' बिथाङा। लोगोसे गंबा गामिनि हारि माहारिफोरनि रायजोफोरनि बाहागो लानायाव बे हारिमु हानजा सुरनाय बादायलायनाय हाबाफारिया जालाङो। शिव मन्दिरनि रुफाथि मायथाइ देग्लाय जोङो शिव फुजाजों लोब्बा लाखिनानै सानथामनि हाबाफारि लादोंमोन आरो दिनै नैथि सान आरो दिनै नैथि सानाव जोंनि बे जा हारिमु हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ आं दा बावैसो बेखेवना होबाय। दा बेवहाय जोङो जोंनि ओनसोलनि बायदिसिना जोंनि हारिमु मावनाय दांनाय दानाय लुनाय मोसानाय आरिफोरखौ जों दिन्थिनो नाजादों। जोंहा खायफा हारिमुफोरा आथिखालाव गोमालांनायनि लामायाव, ओंखायनो बेफोर हारिमुखौ दिन्थिफुंनानै जों उन जोलैखौ थुलुंगा होनो नाजादों। दा बेखिनिखौनो आं दिनै बुंथ'बाय आरो गोजोन्थों। औ मैया सानसे बारलांबाय। मैया जोंहा फुंनि समाव आरजनिफ्राय फुजानिफ्राय जागायनानै नै गेट लांगोना बेखेवनाय, बिनि उनाव धोरोम बिजाब फरायनाय, सानजौफुआव जानाय लोंनायनि राहा खालामदोंमोन आरो मोनाबिलियाव जोंहा उन्दै फरायसा फरायसुलिफोरनि मोसानाय दिन्थिफुंदों। आरो दिनैनिखौ आं बुंखाबायानो आरो गाबोन जोंहा दंबायो। दिनै दा आरो सानजौफुआव जोंहा धोरोम सावरायमेल जों मोनसे हाबाफारि आखायाव लादों। गाबोननि मैखोम हाबाफारिया जाबाय मोनाबिलिनि जा हारिमु मोनाबिलि। बेवहाय जोंहा मुंदांखा सानै रोजाबगिरि जों लेंहरदों। बिथांमोना जाहैबाय फुकन बर' आरो मेघना भुइया। माबायदि थांखिजों नोंथांमोना नैबे हारिमु हानजा सुरनायखौ लादों? हारिमु हानजा सुरनायनि थांखिया बेनो जे दिनै खायफा जोंहा हारिमुफोरा बेफोरो गोमालांनो हमदों। ओंखायनो जोंनि उन जोलै बिथांमोननो जोङो जाहाथे बेफोरखौ दिन्थिफुंनो हायो आरो जोंनि हारिमुफोरखौ रैखाथि खालामनो जाहाथे बिसोरो थुलुंगा मोनो। गंबेसे गामिया बेवहाय बाहागो लादों? बेवहाय जोंहा गंबा गामिनि मानसिफोरा बाहागो लादों आरो।